खायसे हिन्जावफ्रा ओरैबायदि बिसि बिसायजों फोथायलायनायखौनो सैथो मोजां मोनलायनाय अनलायनाय फोथायलायनायखौनो सिफायनानै होयो। ओरैबायदि हिन्जावफोर दङ जाय फिसायनि बै बिसास बै फोथायनायखौ सिफायनानैहाय गाज्रि आखुथायनि खामानि मावग्रा आरो फिसायखौ दोनखोमाग्रा हिन्जावफोर दङ। जुदि बेफोरबायदि जायो, हिन्जावा फिसायनि सिगाङाव ओरैबायदि मोजां देखायगोन नोङो बेखौहाय मोखाङाव नायनानैबो फोथायनो हानाय नङा। नाथाय बियो फिसायनि अननायजोंसो फिसायनि फोथायनायजोंसो गेलेगासिनो दङ। बियो सिरि सिरि खोमसियाव थाबायनानै गाज्रि खामानि मावखोमागासिनो दङ। नोंथांमोना हयथ' बेफोरखौ मिथियाबो जानो हानाय। ओरैबायदि खालामोना खायसे खायसे हिन्जावफ्रा हौवा हिन्जावजों समायखेरा लानाय, बै समायखेरा लानाया महर गैयै दैसो। बैफोरबायदि गाव गावनि फिसायखौ फोथायहोनानैहाय आं गाज्रि नङा, आं गाज्रि मावा होननानै सालाखि बाहायग्रा, खायदा बाहायग्रा बैफोरबायदि हिन्जावा सानसेब्लाबो हमजागोन, सानसेब्लाबो मिथिजागोन, सानसेब्लाबो फिसायनि नोजोराव गोग्लैगोन। बेखौ गोसोआव लाखिखा। नाथाय आङो मिथिनो मोनो दासिमबो गोबां हिन्जावफ्रा फिसायनि फोथायनायखौहाय दोनखोमानानैहाय खोमसि लामायाव आगान सुरगासिनो दङ।